खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नों माब्ला जुलि जाखोमाखो। खन्थाइखौ लिरदों राजेश कुमार बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। नों माब्ला जुलि जाखोमाखो। नों माब्ला जुलि जाखोमाखो, नोंनि जुलिखौ आं मिथिस्लाबासै। बाथि लकडाउन समावनो माब्लाबानो नोंनि जुलिया जानानै थांगबाय। आं सानबाबो सानस'नो हाख'वासै। दिनै लकडाउन खुलिनायाव क'क्राझार टाउनाव फैनायावसो नोंखौ नुसनफैबाय आं। नोंनि बे समायना खाफालाव हरखाब गोजा गाबनि सिन्दुर थुनायखौ। नोंनि बे खाफालनि सिन्दुरखौ सोर अनजालुआ थुनानै होखो। थारैनो मिथिनो मोनासै आं बेखौबो। नुबायल' नोंनि समायना खाफालाव गोजा गाबनि सिन्दुरखौ। नोंखौदि आं बेसेबांबा थार गोसोजों मोजां मोनबोदोंमोन सना। आंबो गोसोआव सानदोंमोन नोंनि समायना खाफालाव अराय समनि थाखाय सिन्दुरखौ थुनो। आरो गोसोआव थांखि लाखादोंमोन आं हाबायाव नोंखौ दख'ना थावसि गानहोनानै हाबासालिनि मन्दपाव फज'नानै ग्रोम ग्रोम रायजो राजाफोरखौ लानानै जुलि जागौमोन आं नोंखौ। नाथाय आंनि गोसोनि मिजिंखौ नों दिनै हाथफ्ला खालामलांबाय। बे जोनोमाव सानदोंमोन आं नोंखौ लानानै आलो गोजोन रुजु रुमु रायजो जालांनो। नाथाय नोंखौ लानानै गोदै सिमां रनसायनाया गासैबो फैमाल जाजोब्बाय आंनि। दिनै नों आंखौ खालामलांबाय मोदै रथ' रथ', खुगायाव खुदै। नोंखौ दिनै क'क्राझार टाउनाव नुहैनानै आंहा खर'आनो गिदिंजोबदोंमोन। बे जोनोमाव नों आंनि गोसोआव दावदाब गालांबाय। दिनै नोंखौ गोसोखांनानै आं उन्दुनो जानो गोसो गैला जालांबाय। बाथि लकडाउनाव दसे नुयैयावनो नों आंनि गोथार अननायखौ नेवसिगारलांनानै दिनै गुबुन जोहोलावजों जुलि जाहैबाय। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।